बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ फिन सानै बर'नि फिसाया गेलेमु बिथिङाव हारिनि मुं लाखिदों। जों बयबो मिथिगौ गुबुन हारिनि लाइमोनफोर बादिनो जोंनि बर' लाइमोनफोराबो गेलेमु बिथिङाव उन नंला। गुवाहाटीआव सोलिफुबाय थानाय आसाम इयुथ अलिम्पिक 2022आव बाक्सा जिल्लानि सानै बर'नि फिसाया मेडेल देरहानो हानानै हारिनि मुं लाखिदों। आर्चारि गेलेनायाव बर'नि फिसा अनजालि बर'आ मोनसे सनानि आरो मोनसे रुफानि मेडेल देरहानो हादों। लोगोसे बर्नाली बर'आ मोननै ब्रन्ज मेडेल देरहानो हायो। सनितपुराव पुलिसनि जिआव सासे बर' लाइमोन। सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि पुलिसा सासे बाइक सिखाव हमदों। स्रुत सोलोंनि बिथाजों संदाननानै पुलिसा ढेकियाजुलिनि बाथासिपुरनिफ्राय गंस्नि बाइक आरो गंनै स्कुटि बोखांनो हायो। ढेकियाजुलि पुलिसा बाइक सिखाव सन्देहआव लुकास नार्जारी मुंनि सासे लाइमोनखौ खायो। ढेकियाजुलि पुलिसा खाजानाय लाइमोन लुकास नार्जारीखौ बारग' एनडिपि केडारजों लोब्बा थानायनि सन्देह खालामदों। उदालगुरि जिल्ला बनसुआ गोनांथार हानजा सुरनानै सोमावसारनाय हाबाफारि खुंदों। बड'लेण्ड सोरजिनो जोनोम मोननाय बनसु आफादा बड'फानि मुसुखायाव बिबार बावनानै जिल्ला मावखुलिनिफ्राय जिल्ला बेंगिरिनि मावखुलिसिम हानजा सुरनानै हुस्रिखावो। डिभाइड आसाम 50-50 जोंनो नांगौ बड'लेण्ड जै बर' हारिनि जै बर' हारिया थांनानै थाथों बायदि स्ल'गेन होनानै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनिसिम जिल्ला बेंगिरिनि जोहै आलादा रायजो बड'लेण्डनि दाबिखौ मावफुंनांगौनि थाखाय मेम'रेन्डाम दैथायहरदों। चिरां जिल्लानि सिडली रेभिनिउ बेंखननि सिङाव थानाय मजाबारि गामिनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव दखल खालामनानै थाग्राफोरखौ होखारनांगौनि थाखाय मजाबारि गामिनि दैदेनगिरिफोर आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मानसा बिटिआरनि लेन्ड रेभिनिउ बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनो फिन मेम'रेन्डाम गथायदों। सत मजाबारि, बर' मजाबारि आरो दलगाव मोनथामबो गामिया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गोलैयो। बे जायगायाव मुस्लिमफोरा आयेन बेरेखायै हाबफैना दं। हानि पाट्टा गोनां खाजोना होबाय थानाय हायाव आयेन बेरेखायै थाफैनायफोरखौ होखारनांगौ। होखारनायनि फाइला जाजोबखाबाय नाथाय होखाराखै। इएम रनजित बसुमतारीया फाइलखौ लाखिना दोनदों। बिथाङा थाबैनो होखारनांगौ। इएम रनजित बसुमतारीया रायलायनायनि उनाव बिसोरखौ होखारनायनि उनाव दोनफिननायनि सिन्था खालामनांगौ होनना बुंदों। नाथाय आयेन बेरेखायै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानायफोरखौ होखारनायनि उनाव दोनफिननायनि जेबो बेबस्था गैया होनना। बेजों लोगोसे दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि हेंथायैबो बेरफुसार बिबुंथि लाखियो। प्रमद बर' बिथाङा गावबो मिथिनाया मोजां दि खिलन्जिया सोरखौ बुंदों। प्रमद बर'आ खिलन्जिया बुंबाय थायो नाथाय बिथांनि खैना गोरलैयानो खिलन्जिया नङा। गावनि खैना गोरलैयानो बड'लेण्डनि खिलन्जिया नङा होनना दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा रोखा बुंथियो। उन्दै बैसोआव हाबा जानायनि सायाव धोरोमारि आफादफोरजों गुवारै सावरायदों। क'क्राझार सहरनि गौरांबिलि हटेलाव आइजिएसएसनि बानजायनायाव आरो क'क्राझार जिल्ला सुबुं अनसाय बिफान आरो देहा बिफाननि DSWO लोगोसे DHEWनि मददजों गुबुन गुबुन धोरोमारि आफादनि दैदेनगिरिफोरजों गुवारै सावरायलायो। आथिखालाव समाजाव उन्दै बैसोआव गथ'साफोरनि हाबा जानाय, गथ' लांखारनाय बायदि आयदानि सायाव सावरायलायो। बे सावरायमेलाव मोनजि धोरोमारि आफादफोर फारियै ब्रह्म, बाथौ, जैन, ख्रिस्टियान, मुस्लिम, बुद्धिस्ट, हिन्दु आरो सतसंगनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।